राजिब अनजिमाखौ माबायदि नुखो नोंनि लोगोआ जेरै बिनि फिसाजोआबो बेबायदिनो जागोन नाथाय आं जोबोर गोजोननाय मोनदों बिसोरो जेसे गोबाव जोंनि न'खराव दङमोन आंनि गोसोआ खुसिजोंनो बुंफबदोंमोन आं जेब्ला अनजिमाजों दंमोन अब्ला आं सानदों गेसाव केसबारुनि हाब्रुआवसो गोग्लैसोनानै दंमोन आङो राजिब नों मा सानदों आयै आं जिउआव गोबां मद्रान सिख्ला नुबोबाय नाथाय अनजिमाया मद्राननि मुङै थाथोंसै बे खोथाखौ आं नोंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा नों मिथिया जोंनि जायगाया दा एसे मडार्नाव सोलायनो हमबाय आरो मुम्बाइ बायदि जायगायाव बांसिन मडार्न बेलाय जाखागोन बेबायदिखौ बुजिनो नोंहाखि बैसो जायाखै सि मा बुंखो नोङो मेम साहाबाबो बुंदों सि राजिबाबो बुंदों सि आंबो बुंदों सि साथाबानो बुं अमा सिथोब बोरमा सिथोबानो बुं राजिब नोङो बे हाय हाय सिख्लाखौ हाबा दाखालाम दाबायदियाव आंनाव खारजों फैबाबो आंबो हाबा खालामा अनजिमा नों राजुखौ माबादि नुबोखो मा फैंटास्टिक आं सानदों बेखौ अगले अगले जानो अरग्लि जानो माने मम्मी आं बेखौ मोनोब्ला चकलेट बायदि सोबै सोबै जागौमोन very handsome नोंखौबो बियो पसन्द खालामदों आं दासिमबो बिदि सेंग्रा नुफेराखै जाय आंखौ पसन्द खालामा नाथाय आंखौ लाजिनो राजिबा आंनि गोजान थानो नागिरदोंमोन आं बेखौ साननैसोनि उनावनो गोमोन खालामगोन आरो बिनि लाजिनायखौ गोसोनिफ्राय होखारगोन निजोम आंनि अननाय नाजाव आं नोंनि लाइजाम लिरनो होननानै दिनैसिमबो लाइजामखौनो लिरनो हायाखै आं मोनसे गिदिर जेंनायाव गोग्लैनानै दङ बे जेंनाया जोबब्लानो आं नोंनिसिम थांगोन Hi handsome Hi राजिब नों मानो बेबादि गिनाय बायदि जाखो नों आंनि बेडरुमाव मानो फैदों मा नोंनि बेडरुमाव आं फैयाब्ला आरो सोर फैनांगौ जाखो नों मा सानदों नोंखौ गोसोखाङैनो आं हरसेला उन्दुनोनो हायाखै माब्ला सोराङो माब्ला फुं जायो उसुखुथुजोंनो थानोनो हायाखै थ'दो डार्लिं थ'दो ना आं मोजां मोनाखै प्लिज आं जेरावबो थांनाय नङा जागोन नों जायखौ मोजां मोनो बिनि राहाखौनो आं खालामना होगोन नोंखौ गोजोन होनो थाखाय दुनियानि गोसो मोदोम गासिबो गथायना होगोन अनजिमा फैदो फै Come on, darling. आयै मद्राननि मुङाव जाय गाज्रि मुगैजाथावखौनो कालचार होननानै साननानै लायो बेबायदि सिख्लाखौ न'खरनि बिहामजो खालामजाया राजिब नों आंनि खोथानि सायाव बेबायदि बाथ्रा बुंनो हानायनि साहसखौ नोंनो सोर होखो आयै गावनि इयुन जिउनि थाखाय डिसिसन लानो रावनिबो साहसनि गोनांथि गैया आयै नोंनि इयुन जिउनि डिसिसनखौ आं लाखिगोन नों नङा आं जेखौ बुंगोन बेनो नोंनि डिसिसन जागोन आरो खोनासं फैगौ शुक्रबाराव नोंजों अनजिमाजों रिं एंगेजमेन्ट जागोन बेनि थाखाय आं अलरेडि अनजिमा मानो खोथाखौ होखाबाय
खोथा होखांनायनि सिगां आंनिफ्राय अपिनियन लानो हायाखिसै नङा बे न'आव रावनिबो अपिनियननि गोनांथि गैया आं जेखौ बुंदों बेनो जानांगोन आरो बेनो जानांगोन फाइनाल डिसिसन नोंनि डिसिसनखौ नों मोनफ्रोमबो खामानियाव बाहायबोगासिनो दं आयै नाथाय गावनि हाबानि थाखाय आदाहाबो गावनि गोसोनि साननायखौ बुंफुंनो हानाय मोन्थाय दङ आदाया जायखौ मोजां मोना बेखौनो नोङो नोंनि नोंदाया फसायलागे दा फसाय आं बेखौ फसायदों बियो बे न'खरनि बिहामजो जानानै फैगोन बियो आंनि बिथोन आरो आं रावनिबो हुकुमजों मानिनाय नङा रिं एंगेजमेन्टनि थाखाय रेडि जानानै थाखा आदा सानफ्रामबो नांलायनो नांला आइया जेखौ बुंदों बेखौनो गनायनानै लादो नङा आइया जा बुंदों आं बेखौ दिनैसिमबो मानिबोजोबदों नाथाय दानिसो आंखौ जा बुंदों बेखौ आं माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा नों मा बुंदों आदा आइनि बुंनायखौ मानियाब्ला आइनि खर'आव अर जोंगोन न'खराव मोनसे गिदिर असान्थि सोमजिगोन आइनि बुंनायखौ मानिनानै लायोब्ला आंनि संसाराव गिलु बालु अर जोंगोन गासिबोनि जिउखौनो असान्थिनि अरजों खामग्लिनानै थैजोबगोन आइनि खाथियाव फंसे बेरेखा खोथा बुंनानै गासिबो इयुन जिउआनो सुखि जायोब्ला बेखौनो खालामनाया गोनांथि आदा नों बबाव थांनो नागिरदों जाय आंनि गासिबो जिउखौनो गोजोन खालामनो हायो जाय आंनि गोसोखौ दान्दिसेब्लाबो सुखि खालामनो हायो आंनि मोजां मोननाय निजोमनि खाथियाव थांनो आङो निजोम औ नंगौ निजोम बियो सानफ्रोमबो आंखौ दांथल रेल स्टेशनाव नेनानै थाबाय थायो नों आंखौ बादा होनांला उनु आं थांनोसै निजोम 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 ओइ निजोम राजिब आंनि आफाया बे बुहुमाव गैलिया बे बुहुमाव रावबो गैला आंहा राजिब आंल' हारसिं जानानै थालांबाय आंहा रावबो गैला राजिब नों गाबनो नाङा निजोम नों गाबनो नाङा निजोम आं दंना नोंजों लोगोआव बे संसाराव आं नोंनि खाथियाव अराय सम थाबाय थागोन राजिब मा जादों राजिब बिमा माखौ टेनसन खालामदों नों सिरिथा दिनै साननैयानो जाबाय फिसाज्लाया न'आव गैया बेनि खौरांखौ लादों नोङो आंथ' गासिबो जायगायावनो सोंनानै नायबाय नाथाय राजिबा रावनावबो थाङाखै आं मोनसे बाथ्राखौसो मोनथिनो मोनाखिसै नों एंगेजमेन्टखौ बे न'आव मानो खालामनो नागिरदों हिनजावनि न'आवसो खालामनायनि खोथामोन माथो सिरिथा मिन्थियाब्ला बाथ्राफोरखौ बुंलाबायनो नाङा आं बे न'आव एंगेजमेन्टनि पार्टिखौ खालामनानै फोरमान खालामनो सानदों बिसोरो आंनि न'आव फैयोब्ला बिसोरनि खर'आ आंनिफ्राय दुइसिन जागोन आरो आंनि खर'आ बिसोरनि गोजौसिनाव थागोन मोनथिबाय मिन्थिबाय आं बुंनो सानदों राजिबा सफैयाब्ला नोंनि खर'आ गाहायसिन जाना थागोन दासिमबो सम दङ
एंगेजमेन्टनि पार्टिखौ केन्सेल खालामफिनदो सेफा दिनैसिमबो आंनि मोनफ्रोमबो प्रग्रामा केन्सेल जाफेराखै आरो दिनैबो जानाय नङा दिनैसिमबो नोंनि खामानिया मोनफ्रोमबो थिग रोखोमै जाबोआखै बेनिखायनो मा बुंदों नोङो मा बुंदों जुदि राजिबा सफैयाब्ला रिं एंगेजमेन्ट आंजों जानोसै दिनैसिमबो आंनि खोथाया फैमाल थांफेराखै आरो दिनैबो फैमाल थांनाय नङा थिग समावनो राजिबा फैगोन आरो फैथारनांगोनबो आयं गासिबो आलासिफ्रा सफैजोब्बाय अनजिमा आरो अनजिमा बिमायाबो सफैबाय आयै गासिबो आलासिफ्रा सफैजोब्बाय नंगौ नामा अनु नों मिथिगौ नामा नों दा राजिबा बहा थांदों आं जेबो मिथिया आयै दानिया मा जाबावनांगौ होनबा थुदो आलासिया नेबाय थागोन बियो आलासिफ्राथ' सफैजोब्बायानो नाथाय राजिबा बहा दङ दानो फैगोन फैबाय आयं राजिबाबो फैबाय आं मिथिगौ बियो थिग समावनो मोनफैगोन निजोम बियो आंनि आइ राजिब बे नोंजों लोगोआव थानाय हिनजावा सोर आं मिन्थिनो लुबैदों बियो बे न'नि बिहामजो फिसा आयै बे न'नि बिहामजो फिसा राजिब आरो आं खनसे सोंबावदों बुं बे हिनजावा सोर आयै बियो नोंनि नोंहामजो आंनि हिनजाव राजिब फिसा साद्रिखौबो लानायनाय बिहामजोनि मोखांखौ नायनो मासि समायना जेनो पुर्णिमा हर बायदि सिरिथा उर्मिला नोंनि फिसाला जोंखौ बेफोरबायदि लाजि फोनांगोन होननानै आं सिमाङावबो नुवाखैमोन अ न मम्मी बेयाव राजिनि जेबो दाय गैया गामियाव माखासे गोरिब मुगैजाथाव मानसि थायो जाय न' गिदिराव उन्दुनानै लाख लाख रांनि सिमां नुयो ओइ हिनजाव नों जुदि साननानै लायो नोंनि बे सिमाङा जाफुंगोन बिदिब्ला नोंखौ सानगोन नों सासे जाम्बि नों बायदि गोरिब हिनजावा गोदान हौवानि फालांगि खालामब्लाबो बेफोरबायदि हौवानि बिसि जानो समाया नैबे सोरगिदिं थानाय मान सन्मान गोनां आलासिफोरनिथिं नायब्लानो हमनो हायो नोंनि बे गाननाय जोमनायखौ एसे नोजोर होब्लानो नुयो नों सासे गोरिब उन्दै थाखोनि असभ्य गाज्रि आखुनि बायदि नोंहा एथ'बां साहस नों आंनि फिसाजोखौ सोफाबाय जाय हिनजावा गुबुन सासे हिनजावनि जेबो मिथिया हसिया
गुबुन सासे हिनजावखौ गाज्रि आखलनि बुंनो हायो बेखौ सोबानो थाखाय रावनिबो साहसनि गोनांथि गैया नोंहा एसेबां गिदिर गिदिर खोथा राजिब नों बेफोर गासिखौबो नुनानै मानो सिरि थाखो सिरि थानायल' नङा दहायनिफ्रायनो सहायनानैसो दङ आङो नोंनि फिसाजोनि बुंनायनि फिननाया बिनिख्रुइ साबसिन आरो जेबो जानो हाया अके मिस्टार राजिब नोंनि हिन्जाव दिनै बयनिबो सिगाङाव आंनि खावलायाव आखाइ होदों आंबो बयनिबो सिगाङाव बुंदों बे सोबाजानायनि फिननायखौ आंबो सानसे बयनिबो सिगाङाव बे आखाइजोंनो सोबाफिनगोन बियो आंनि चेलेन्ज थोदो मामि थोदो गलामनि फिसा खबरदार नों आंखौ गलामनि फिसा होननानै बुंनो हाया आंनि आइ आफाया गलाम नङा आं नोंनि बिहामजो आंखौ सासन खालामनायनि नोंहा मोन्थाय दं नाथाय आंनि आइ आफाखौ रायनायनि नोंहा मोन्थाय गैया नोंहा जेसेबां बुंनो मोन्थाय दं बिसिमखौल' बुं बिनि इसेबो बारा नङा What? Are you trying to teach me? No, never. I don't want to teach you because you are my mother-in-law. I think Newton's third law. In every action, there is equal and opposite reaction. बिगियानाव निउटना बुंदों मोनफ्रोमबो एक्शननि समान अपोजिट रिएक्शन जायो जाय जेखौ मावगोन बेखौनो फिरायनानै मोनफिनगोन बिनि थाखायनो आं बुंदों I will respect you and you must have respect me. राजिबा बिदिब्ला सिगांनिफ्रायनो लिरनो फरायनो बुंनो ट्रेनिं होनानै लाबोखादों आयै बियो आंखौ जेबो ट्रेनिं होआखै आरो बियो आंखौ जेबो फोरोङाखैबो जायखौ सोलोंदों नै दानिसो बिनिफ्रायसो सोलोंदों मानसिया मानसिखौ माबोरै बाहायनांगौ बेखौबो दिनैसो नुफेरबाय आरो सोलोंबायबो आरो नोंजों माबायदि आखु दिन्थिनांगौ बिनि ट्रेनिंखौबो बेनिफ्रायनो लागोन मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि आयै सानसे समाव नोंबो बे न'खराव बिहामजो जानानै फैदोंमोन आरो आंबो दिनै बिहामजो जानानै फैदों नाथाय बिहामजोजों दावहा नांनो दानाजा बिदिब्ला जागोन बिहामजो बिखुनजोनि दावहा आरो बिहामजो बिखुनजोनि दावहाया जायोब्ला बे संसारा हाद्रि बाला जानानै गोमोरलांगोन बिहामजो फिसा साब्बास साब्बास सुख गोजोना मानो फैया जानो दिनैनिफ्राय नङा नङा आयनु बिहामजो फिसाखौ न' सिङाव लांदो फैदो बाजै फैदो आदा Ei, Pila! Puli! Pergi! Pergi! आंनि हिन्जावखौ दबथायनो आंहा बिहामजो फिसा फैबाय बे नंखाय हिन्जावानो आंखौ दबथायनो आं बेखौ ओरैबायदि साजा होगोन बियो लान्जाय दैखांनानै बे न'निफ्राय खारब्लाबो खारस्लाबलांनो हानाय नङा No, never. जाय जाथाया जानानै थांबाय बे जाथायखौ आं माब्ला बावनो हानाय नङा I will take revenge, mommy. आंखौ जेरैबायदि लाजि फोनांहरबाय आं बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा आं समाय लायो सानसेनि थाखायब्लाबो बै न'खरनि बिहाम जानानै थांथारगोन मा नों बेफोरखौ मा बुंदों एसेबां मानि लाजि फोनांहर जानानैबो लाजि फोनांहरजानायनि सुवा आंनि बिखायाव जोब्बाय मामि बे लाजि फोनांजानायनि खिथिरखौ आं लाफिनथारगोन मामि बै न'खरनि बिहाम जानानै बै हिन्जावखौ होखारहरफिनथारगोन आं हागोन फिसा हागोन बिब्दि खालामनो हाब्लासो आंखौ लाजि फोनांहरनायनि खिथेरखौ लानाय जागोन नाथाय बेफोर गासिबो जाथावैखौ माबोरै मोगथाव जाहोनो फिसा
रांनि बोलाव गासैबो खामानियानो जायो राङानो बयनिख्रुइ देरसिन रोदा राजिबनि बिमाखौ रांनि लब दिन्थिनानै